रायजोआनो राजा रायजोनिख्रुइ देरसिन रावबो जानो हाया। मानोना जोङो जेब्लायबो माने गामियाव नैबे आदर्शखौ जोङो लाखिनांगौ। नैबे अनलायनाय, नैबे मोजां मोनलायनाय, नैबे गोरोबलायनाय, नैबे खौसेथि बेखौ जोङो जेब्लाबो माने रैखाथि होनांगोन आरो जोङो लाखिनांगोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। मानोना बर' मानसिफोरा माने समाज दानानै आसार खान्थिजों माने गोरोबनानै संसार जानो मोजां मोनो आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव आङो नैबे स्क्रिनाव नुनाय बे भिडिअ'खौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनाव ओरैबायदि मोजां मोजां आदर्श दङ, माने जों बर'फोरनाव आरोना स्पेसियेलि जों बर'नि रायजो जानायाव गोबां मोजां मोजां आदर्श दं आरोना, माने आसार खान्थि नेम खान्थि। थ' दिनै माने रायजोआनो राजा आरो रायजोनिख्रुइ देरसिन रावबो जानो हाया। थ' बियो रोखायै बेरखांदों आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हादों, नङा होमबा, मुहि होनो हादों। थ' बेबायदिनो आंबो नैबे भिडिअ'खौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना। दान्दिसे माने गोमोहाबनानै आंबो नायफ्लांदों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव माने बियो रोखा माने दा गुबुन गुबुन गामिनि आसार खान्थिफ्रा गुबुन गुबुन जानो हागौ, नङा होमबा, फान्दलफिया गुबुन गुबुन जानो हागौ, नेमखान्थिफ्रा गुबुन गुबुन जानो हागौ। थ' नैबे जिथुनाखि जेब्ला न'खर गंसेयाव जेब्ला ज' दंमोन, नङा होमबा, बिमा बिफाजों गोरोबलायनानै अनलायनानै जेब्ला ज' दंमोन आरोना, बे समाव माने गोबां सम रायजो जाबाय, गोबाव सम अनलायनाय रायजो जाबाय, गोरोबलायनानै रायजो जाबाय, नङा होमबा। बेबायदि रायजो जाखांनायनि उनाव सानसे बेलासे बयबो माने जुदा जाखायो, नङा होमबा, बिदा फंबायनि गेजेराव गुबुन गुबुन जाखायो। गावनि संसारखौ गाव दैदेननो थाखाय माने हारसिं माने मोनसे चेलेन्ज आरो प्रत्याह्बाननि गेजेरजों जुजिनो गोनां जायो। माने नैबेयो जेब्ला माने जुदा जानाय, नङा होमबा, गिबियाव साननो हागौ आं हागोन ना हाया, संसारखौ जालांनो हागोन ना हाया, माने बिसि फिसाय सानैजों संसारखौ जालांनो हागोन ना हाया, नैबेबायदि गोबां सोंथिया फैनो हागौ। आरो बेबायदि मोनसे चेलेन्ज आरो प्रत्याह्बाननि गेजेरजों थ' बिथांमोना मोनसे थिरांथा लाबाय। बिथांमोना फोरमायदों, बेयो आं बुंनाय नङा, आङो बानायनानै बुंनाय बाथ्रा नङा। मानोना बिथांमोना फोरमायदों, जिथुनाखि बिमा बिफानिफ्राय नैबे बिजावजालि जेनेबा सानैबो माने जुदा जासिगोन आरोना, गुबुन गुबुन जासिगोन। थ' नैबे गय जरा फाथै जरा जौ बथल जरा बेयो जादों बर'नि गुबै आसार खान्थि, नङा होमबा। नैबे आसार खान्थिनि गेजेरजों रायजो राजानिसिम खर' गंलायदों, आर'ज गाबदों, नङा होमबा। जुदा जासिगोन आरो जुदा जानायनि उनाव जायखौ जोङो गाव सामिल, नङा होमबा, गामियाव हाबनाय, माने धन सामिलाव हाबनो हायाखैब्लाबो गाव सामिलाव हाबनानै थानायनि बियो मोनसे आर'ज, नङा होमबा, रायजो राजानिसिम। बे आर'ज माने रायजो राजाजों माने खौसे गोरोबलायनानै माने संसार जालांनो थाखाय बिथांमोना जे गोसो गोरबोजों गय जरा फाथै जरा जौ जरा हान्थु खेरायनानै आखाइ खबजबनानै रायजो राजानिसिम जे बोर बिबाय, गोजोननि थाखाय, संसार जालांनो हानायनि थाखाय। थ' बे दृश्यआ आंनि गोसोखौ बोनो हादों आरोना, जायनि जाहोनाव आं खोब बे समाव आङो रोजा रोजा साबायखर जासिगोन। मानोना बिथांमोननि संसारा गोजोन जाथों, अराय सुखि जाथों, जिउआव जेसेबां साननाय हनाय बेफोरो गासैबो माने मोगथां महर मोनथों, बेखौ आङो बोर सारस्रिबाय। थ' जोबोद
मोजां आरो बाख्नायजाथावना गनायजाथावना साबजाथावना मोनसे बियो आदर्श आं बेखौ बाख्नायबाय। जै जाथों जै बर' हारिनि।